Boni uno dini logo mundo. Ani hinjaw nanggung lihat lagi. Hinau nanggung nele. Main daspon kak. Khulumbai guys, ada tuh teren sino puidu, munfai bai, dari anggut hanggun, guru meni no, je gabun hai je sara dhodongo, je bebai anggut hanggun, ya ada yang anggut BSM, ini puidu, je munfai bai dai. Mudangin hang. Nih, tangwai ada yang kudindan nih. Dayo angu tiket lani sih, jadi dosta ya dong, jadi tangnai trena tiket labai, jadi 20 taka labai, jadi angu koira beri osong kargun, jadi angu tuh dakali Simon Sapuri tangla file tuh bikin tangma tuh tiket nu lakaya, jadi ini labai ya na guys, jadi 20 taka losu, jadi kom kai, jadi aro hating kai bisa bubayar na. जे बिकलंग हेन्डिकेप फोरनि थाखाय तो पुरा फ्री खा जे जिबु टिकेट माने बिदि लाखाया थेवबो आङो हुबाय आरोना गाइस जे टिटिफोराबोथ' जेबोनो खालामा जे मानो होनोब्ला जे बिकलंग हेन्डिकेप माने फ्रिबो आरो डिसकाउन्टबो थायो दाबाबो आलदा आलदा थायो आरोना जे सिगाङाव थायो मोनसे दाबा ओमफ्राय आरो लास्टआव थायो आरोना मोनसे दाबा जे बेफोराव जे गाखोबा माने आरोना फ्रि माने टिकेटनो लाखाया आरोना थेवबो आङो टिकेटखौ दानखाबाय दायो ट्रेना फैबाय थादों आरोना गाइस जे बेयाव एसे गुबुन नेखायो आरोना ट्रेना जे फैनानै जे 10ता ना मासो थांगोन दायोथ' 9:30 जाबाय जे आधा घन्टासो वेट खालामनांसिगोन आरोना नै ट्रेना बिथिं फैबाय थादों आरोना नै ट्रेना लाखिबाय गाखोनोसै थ'दो बेयाव खालि दङ ना गैया बेयाव बे मोनसेयाव दङ न' थु ट्रेनाव गाखोबाय दायो बेवहाय लोगो मोनदो जे चिरांनि आदा जे बिथाङा बेवहाय बेरायनो फैदो आरोबाव लोगोसे जानिखि जोंनि खाथिनि गामि खाथिनि आरोना जे बिथां ब्र जे बिथांखौबो लोगो मोनदो दायो जोङो जयै रायलायनानै थांसै आरोना नै बिथिंहाय दंथ'यो चिरांनि आदा बहा फैदोंमोन आदाया बेयावनो फैदों मास बारावनो ओमफ्राय मा जायगानिफ्राय बे आदिबासिफोर दंमोन आरो थ' गैया बांसिन आदिबासि ओमफ्राय सानथामसो जाबाय थिगाजुलि नामा थिगाजुलिथिं नामा सोरो नङा ओहो बिसिनिनो बै मास बारावनो मासबारावनो बैथिं थांनांगौ मा जायगाथाय आंबो मिथिनाय जायाखै दा रङियाव थांगोन बिनानाव लाहानाव रङियाव दिनै थागोन रङियाव थागोन दिनै बिथाङाबो रङियाव थांगोननो नै बिथाङाबो जोंनि गामि खाथिनि आरोना ब्र'आ हा बरमा नै दा नोंसोर सानैया लोगोसे थांनो हागोन ओमफ्राय आङो खैराबारियाव ओंखारनोसै ओमफ्राय आदानि मुङा मा आंनि मुङाथ' रिन्दाव नार्जारि थेंक इउ आरो नोंनालाय आंनिया लेम्बर दा जोङो लोगोसे थांनोसै आरोना ज'है मोनफैबाय खैराबारियाव दे मोजां थां न' दे बाय बाय दायो सुनिल ब्र जे बिथाङा लांनो फैगोन आङो दसे वेट खालामनांगोन जे बिथांखौ फन खालामनांगोन जे आङो मोनफैबाय होननानै जल्दि फैदो होननानै आंखौ लांफैनो होननानै ना हटेलाव दंफैयो सिंग्रा साहा लोंगासिनो आरोना सिंग्रा जादों ओमफ्राय दिनै सुनिल ब्र खांख्राइ अरजानाय नोंथांमोना मिथिखायो हामबाय ना हामाखै खांख्राइ अरजानाया हामबाय ना हामबाय न' बुरबुलांनि न'आ मोनफैबाय गुबुन जाबाय मोनफैनाया ओंखाम जाबाय रेस्ट खालामनो दायो बिथिं दंफैयो पुर ब्लक नै गुबुननि उनाव दिनै लोगो मोनदो खननाय जाबाय आरोना आं खिन्थु देन्जार दे गाइस देन्जार थाङो बेयावनो लोगो मोनगोनाखै न' थाखायानो बे दाखालि रिमल लाहानिफ्राय डाइरेक्ट बेयाव खामानि मावबाय थादोंमोन बिथाङा दाबो न'आवनो मोनहैयाखै गरम खालाय उपाय गैया दा नै टेपाथ' दाखौ लोगो मोनबाय टेपा दन जोंना बस दिनै बिराद इन्टारेस्ट मोनदों बेखौ लोगो मोननानै गाइस नोंथांमोना सापर्ट खालामदो दे एसे साबस्क्राइब खालामनानै होदो नङा होमबा सापर्ट नांगौ एसे नोंथांमोननि नै दायो बेसिकलि सनानि कालार फुननो नागिरदो नै बिथिं गुरबु भाइ नायसै र' बोरै नुयो ना
नै बे सिखलिखौ जे बैयावहाय होगोन आरो ना जे दानिखि गुरगुलाहानि बिफा जे बेवहाय बावनाय थिनाय खालामगोन नालाय जे गाबोननि थाखाय नै बे जाबायनो कमप्लिट माने एसे आरो दंथैनो आरो ना जे नै बेखौहाय दायो लगायसिगोन आरो ना हेलो जुरि आब' अबस्था गैला नै आब'आ नै बेवहाय जायगाफोरखौ साफा खालामनानै बेयाव अर लगायना होबाय आरो ना नै गाबोननि थाखाय पुरा खामानि मावगासिनो दङ ना दे आब' अबस्था गैला आरो ना पुर ब्लक आदा बिथाङा पुरा खामानियाव बेस्थ नै पार्किं रेडि आरो ना नै बिथाङा जे गाबोननि थाखाय आरो ना जे गाबोन जे मानसिफोरा बहा दिनगोन बहा दिना जे नामायबाय थागोन ना जायगाफोरखौ जे बेनि थाखाय दा बिदि लिरनानै दिनबा मानिया ना जे बेयाव नुनानै दिननांगौ होननानै जे मिथिखागोन आरो ना अबंसा मादै खबरा तामाम ना 95% नै दिनै उन्दुनो मोना 12-3तासिम उन्दुनो मोनागोन गाबोननि खामानि दङ आरो गाबोन साननै खामानि दङ सेस जाबाय दख'ना आखाया सेस सनानि खालारा नांबाय आखायाव asli sona नै जिन्जिरिखौ माने कालार फुनदोंमोन आरो ना जे बेवहाय मुख्लं खाम्फा नानखि बेवहाय बिखौ लगायगोन आरो ना जे दा बिखौ जे राननो थाखाय बिदि आलायनानै दिनबाय आरो ना जे बेवहाय होगोन जिंहै होना होगोन दिनै बिदिहाय दिनना होबाय लगायनानै उन्दुदो गुड नाइट उन्दुदो नै पुरा उन्दुनो ओंखारबाय हर जाबायना गुड नाइट आंनि हिनजाव नांगौमोनलै आदा हिनजाव नांगौनोलै जोंहा उदालगुरि लेजेन्डखौ हिनजाव नांगौ न सासे साफा नङाब्रा आं दायो सलिदसो जाना दंना सलिद औ उदालगुरि लेजेन्ड नंथ'आरा उदालगुरि लेजेन्ड गैया नै बिसोर बेयाव उन्दुनोसै जों गाहायाव उन्दुनोसै नै